गंसे नासयजानाय बर' फरायसालि गंसेबो डेस्क बेन्च इउरिनेल गैया फरायसालियाव रायजोनि थाखा फैसाजोंनो बानायनाय आरांगा मासि गंनैसोल' दंसै उदालगुरि सोलोंथाइ खोन्दो मावख'निफ्राय लेखाबो मोना गासैनोबो रानखांनायनि उनाव आग्लायबासो नागिर मोनबोयो फरा बिजाबफोरखौ दानि हायावनो जिरायनानैसोबो फरायबाय गथ'फोरा आरो 21 मुगानि समावबो हायाव बस्था लानानैसो लेखा फरायनो गोनां जानांनाया बयनिबो थाखाय गोग्गो सोलोंथाइनि नीतिया बहा थांखो गुणोत्सव खुंनानै बे बर' बिजोंनि फरायसाफोरखौ नासयनानै राइट टु एडुकेशन एक्टखौ मानिना सोलिदोंना सरकारा बे जाबाय गोरिब बर' रायजो राजा बिगोमाफोरनि हांमासुरै सोंथिनाय सोंलु गंफ्रोमबो फरायसालिखौनो बेबायदिनो लाखिनानै माने फरायसालिखौ भेन्सारैनो लाखिनानै फोरोंगिरिखौ आन्था माने गनायथि बिलाइ होदों आरो बे हिसाबै फरायसालिया भेन्सारैनो थाबाय 1994 मायथाइयावनो गायसनजानाय बे 2 नं सावलेजार आमलाइगुरि गुदि फरायसालिया दिनैसिमबो भेन्सार जानानै दङ सासे टिउटर फोरोंगिरिजोंनो सा 52 फरायसाखौ फोरोंथाइ होबोदों गुन गोनां सोलोंथाइ होनो सरकारा गुणोत्सवबो खुंदों सोलोंथाइनि अधिकार एनइपि पलिसि खालामबाय नाथाय दाबो हायाव बस्था लाना जिरायनो गोनां जानाया मेगनजों नुवाब्ला फोथायनो गोब्राब मिड डे मिल लेखा बिलाइ इउनिफर्मा मा गथ'फ्रा मोनफेराखै गावनि असे सरकार सुबुं थान्दै थासेयावबो गोग्गो सोलोंथाइ लानायनिफ्राय जानगाराव थानो गोनां जानाया दुखुनांथावना भारत भुटान सीमा ओनसोल थामहिनबा उदालगुरि गुदि सोलोंथाइ खोन्दोनि आवथायाव थानाय 69 नं उदालगुरि समस्तिनि सिङाव गोग्लैनाय बे 2 नं सावलेजार आमलाइगुरि गुदि फरायसालियाव आथिखाल गासै 52 सा फरायसाया सोलोंथाइ लागासिनो बिटिआरनि लेङाइ गाहाय खुंगिरि थामहिनबा एमएलए गबिन्द बसुमतारिया गोबां खेब दावबायबाय नाथाय गंसेबो स्कुल बिल्डिं इउरिनेल एबा जेबो जौगाथाय होयैया दुखुनांथावना बिथांनि एमएलए समाव गोबां भट होना बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा देरहा होहरबाय नाथाय नोजोर होयैया साननो गोनां उदालगुरि गुदि सोलोंथाइ खोन्दोनि मावख'गिरिया नुयैया दुखुनांथावना जायगानि एमएलए गबिन्द बसुमतारिखौ बेनि सायाव गोख्रै राहा लानायखौ हास्थायदों गोरिब रायजो राजाफ्रा मानगोनां दिनै जोंनि बे उदालगुरि समस्तिनि मानगोनां गबिन्द बसुमतारि नोंथाङा दिनै 5 बोसोराव 4 बोसोराव आगान सुरबाय बिथाङा खनले हायबाबो जोंनि नैबे आमलाइगुरि स्कुलखौ दिनैसो मानो नों नायफिनाखै आरो नैबे एलपि स्कुल दङ आरो एमए स्कुल दङ नोंथांखौ गावनो नायना नुलांबाय बेखौ मानो नोंथाङा नायफायाखै आरो बिदिनो लामा सामाबो नोंथाङाथ' मिथिखागौ दा दिनैसिम नों नुलांनानै दिनैबो नायफायाखै आरो बेयाव जोंहा गथ' गथायफोरा जेरै हासुनो खिनो ओंखारो लेट्रिनबो बानायाखै बेनि थाखाय नोंथांखौ जों आसा खालामो जाहाथे बयबो नोंथाङा जुदि जोंनो बानायनो हाबा जों गोजोननाय मोनगोन जोङोथ' एमएलए जोंनि सार गबिन्द बसुमतारिया खननै खनथामसो फैनानै थांबाय गेजेराव स्कुल एकदम मेनलि स्कुलखौ आन्थाबो खनसे नायनानै थांदों बेनि सिगां गुबुन माने हाबाफारिफ्राव बाहागो लाफैदों आरो बे फिल्डआव दा बे हिसाबै जोङो बिथांखौ बुंनाय जादोंमोन बे समाव स्कुलनि इनफ्रास्ट्राक्चारखौ एसे नायदो सारा ओमफ्राय फार्निचारनि माने डेस्क बेन्च गैया फरायसालिया माने असुबिदायाव गोलैदों बिथांखौ भार्बेलि बुंनाय जादोंमोन आरो खिन्थु लिरनाय हिसाबै होनाय जायाखै जिहेतु नुखादों हिसाबै गोसोआव थागोनदां साननानै जोङो बेखिनिखौ होनाय जायाखैमोन आरो दिनैसिम बेखिनिया गैया आरो सारा 2021 जिहेतु सरकारा माने सरकारनि गनायथि होदों बै समाव माने गंफ्रोमबो फरायसालिखौनो बेबायदिनो लाखिनानै माने फरायसालिखौ भेन्सारैनो लाखिनानै फोरोंगिरिखौ आन्था माने गनायथि बिलाइ होदों आरो बे हिसाबै फरायसालिया भेन्सारैनो थाबाय फोरोंगिरिया माने गनायथि बिलाइ मोननो हादों आरो खिन्थु एखे समावनो गायसननाय फरायसालिखौ गुबुन फारसेथिं बिथांमोननिया जानानै फैबाय जाहोना मानो बिथांमोना खालामनाय फरायसालियाव किसुमान खामानि थायो हा हुनि खामानिनिफ्राय हमनानै माने अफिस लेभेलाव किसुमान खामानि थायो बेफोर खामानिया खायफानिया सिगां खायफानिया कमप्लिट जानाय खायफानिया माने कमप्लिट जाथ'वाखै बिदिनो किसुमान नर्म्सबो खाना होयो नालाय फरायसालिफोराव गभर्नमेन्टआ बेफोर नर्म्सफोराव माने किसुमाना गोरोबला क्राइटेरियायाव गोरोबो ओमफ्राय किसुमाना मोनफा मोननै माने डेट माबा माबिनि थाखाय माने एसे थालांनो गोनां जायो थिग बेबायदिनो जोंनाबो फरायसालिया माने हानि खामानिया एसे माने मोनसे कागज दङमोन आरो बे कागजखौ जोङो दिहुननो हाथ'वाखैमोन बै समाव दा बेनि सायाव जोंनिया थालांदों आरो थालांदोंब्लाबो
नैजिसेयाव माने जोङो गासै कागज पत्रखौ जमा होनानै जोङो नैजिसेयाव बेखिनि माने गनायथि बिलाइखौ जोङो मोननो हादों आरो जानाय जिहेतु माने राइट टु एडुकेसन एक्टनि गेजेरजों 2009 जिहेतु बेखौ लाबोबाय दा बेनि गेजेरजों इयाव फरायसालियाव जेसेबांखिनि इकुइपमेन्ट मोननांगौ बिजाबानो मोननांगौ बा बिनि इउनिफर्म मोननांगौ बेफोरखौ मोनो ना मोना जोंनियावथ' दा बर्थमान माने फरायसालिया टटेलि माने भेन्सारनि माबायावनो दङ आरो बे हिसाबै माने गभर्नमेन्टआ भेन्सार स्कुलनो होआखै नालाय बेबायदिनो माने MDM निफ्राय हमनानै बेनिफ्राय लेखाखौबो एसेबां गुरुत्त' होआ अफिस लेभेलाव भेन्सार स्कुलाव आरो बेनिफ्राय इउनिफर्मखौथ' मोनखायाखैनोसै बेबायदि जेबो मोनाखै आरो फरायसालियाव मोननो हायाखै मिड डे मिलावबो गैया इउनिफर्म गैखाया मिड डे मिला गेजेराव मोनदोंमोन खिन्थु नै बन्द' जाफिनदों आरो 1.5-2 बोसोरसोनि गेजेराव बन्द' खालामफिनदों सरकारा थारमाने जेब्ला नोंथांखौ टिउटर हिसाबै थिसनोब्ला बै समाव मिड डे मिला फैदोंमोन नामा बिनि एसे आवगायावबो दङमोन ओमफ्राय थिसनजेननाय समावबो दङमोन मथा-मथि 4 बोसोरसो माने MDM फैदोंमोन आरो मिड डे मिल फैदों बिनि उनाव दा 1-1.5 बोसोरसो जाबाय माने बन्द' खालामनाय स्टप खालामना होनाया ओरैबायदि जादोंमोन नामा जाय जिहेतु माने TLM नि मुङाव जिहेतु फरायसालियाव बायदिसिना माने एसे फैयो इनफ्रास्ट्राकचारनि थाखाय माने फैसा होनांगौ बेफोरखौ मोना नामा जोङो बेफोरखौ टटेलि मोनखायाखै फार्स्ट टाइमनिफ्रायनो दिनैसिम माने जेबो मोनखायाखै दा बेबायदिनो जोङो भेन्सार हिसाबै सोलिबाय थानाय जादों आरो बेसेबांसो एनरलमेन्ट देग्लाय दङ 52 दङ बिनि थांनाय बोसोराव 64 ओरै बिनि सिगां जेसेबां नायलाङो माने एनरलमेन्टआ गोबां दंलांबाय थायोमोन देग्लाय 52 दङ आरो बे मोनबा क्लास मोनबा क्लासखौ फोरोंनायाव गोरलै जायो नामा नोंथाङा जिहेतु हारसिङै बेखौ सामलायजोबनो गोनां जायो मोनबा क्लासखौ फोरोंनायावथ' गोरलै नङा ओरैबायदि माने रुमाबो मोनसेल' बेनि गेजेराव माने टटेल जमा जाजोबो गथ'फ्रा दावराव दावसिजों लोगोसे बिथिं आरो मोनबा क्लासाव मोनबाहाय माने साबजेक्ट दङ मोनबा साबजेक्ट दङ फोरोंनाया एसेबां सहस नङा आरो माब्लाबा सान्दुं गोसायावथ' माने जोंनि माने देहायारि किसुमान माबायाबो माने दुरबल जालांनाय बायदि मोनलायलाङो आरो माने जिरायनो मोनखाया माने खुगाजों माने राव बुंबाय थानांगौ गारमा रानलाङो बेयाव माने एसिस्टेन्ट हिसाबै सोरखौबा सोसननाय जादों नामा बेयाव एसिस्टेन्ट हिसाबै आंजों गभर्नमेन्टनि माने एपइन्टमेन्ट मोननाय टिउटर एपइन्टमेन्ट मोननाय सासे दङ खिन्थु एसामिस मिडियामनि आरो एसामिस मिडियामनि एपइन्टमेन्ट मोननाय नाथाय एसामिस मिडियामबो जोङो दङमोन सिगां मिक्स मिडियाममोन खिन्थु एसामिस मिडियामा दासिम माने एनरलमेन्ट गैला जिर' जाखाबाय बोसोरथामसोनि सिगां जिर' जाद्रायदों बिनि सिगां एसे दङमोन बोसोरथामसोनि सिगां माने जिर' जाखाबाय दायो एसामिस मिडियामनि सासे टिचार ओमफ्राय बर' मिडियामाव आं दङ आरो बे एसामिसनि बर' बिजोंखौथ' फोरोंनाया एसे गोब्राब जायो नङा ओरैनो एसामिस मिडियामाथ' बे बर' बिजोंखौ फोरोंनो हाखाया थेवब्लाबो आं क थाखोनिफ्राय हमनानै एबा 1 थाखो बेनिफ्राय गेजेर गेजेर इंलिसखौ बेबायदि फरायहोनो थाखाय आं बिथांखौ खावलायनाय जायो आरो एटेन्डेन्सआ माबायदि फैना रेगुलार फैना बिथाङा एटेन्डेन्सआ आंनिख्रुइ एसे खम आरो जिहेतु एसामिसनि गथ'फोरबो गैया नालाय बिथाङा एसेबां माने गोसो जाबा फैबाय गोसो गैयाबा फैया बेबायदि फैयो आरो बिथाङा अब्लाबो बिथाङाबो सासे माने गभर्नमेन्टनि माने एपइन्टमेन्ट मोननाय हिसाबै आंबो माने एसेबां गोराहै बुंनो हाया जाहैयो बिथाङा बेबायदि फैयो आरो दा बेनिफ्राय बेहाय माब्लाबाफोर जिहेतु जायगानि MLA दङ बेहाय बिल्डिंनि थाखाय बा बेहाय डेस्क बेन्च जाहैबाय दा गथ'फोराबो आरो रायजो राजाफ्राबो नुदों आरो दा लामा सामायाबो जोंनिया एसे मोजां नंखाया आरो सिङाव आरो अखा हाबाबो सोरबा साथा गैया गथ'फ्रा दा आरो स्कुलखौबो सिङाव बिसोर गायसनफिननायाथ' मिथिखाबाय नालाय दा आरो बे गोदोर गोलावबो फैनानै माबा बे हानि माबा सिन्थायबो होफैदों होनाया बिसोर जायगाखौबो नुदों नुनानै दा बिसोरो जों आसा खालामदोंमोन आरो बिसोर एसे खामानिखौ मोजां मावना होनायब्ला जोंबो स्कुलफोरखौ मावना होनायबा मोजां मोनगौमोन आरो दा नै हायावनो जिरायनानै बिसोरबो फरायबाय थायो गथ'फोरा आरो एखनबाथ' ड्रेसबो गैखाया गावबा गाव गस्ला बबावबा लंपेन्ट बिदि गाननानै फरायो आरो गथ'फ्रा